खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 3 डिसेम्बर 2023 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ आबादारि सोलोंथाइ सान एबा एग्रिकालचार एडुकेशन डे महरै फालिनाय जायो। भारतारि आबाद बिजिरसं गौथुमा गिबिसिन भारतारि मिरुआरि आबाद मन्थ्रि आरो उदां भारतनि गिबिसिन हादरगिरि भारत रत्न डक्टर राजेन्द्र प्रसादनि जोनोम सान 3 डिसेम्बरखौ भारताव आबाद सोलोंथाइ सान महरै फालिनो थिरांथा लादोंमोन आरो दिनैनि सानावनो बेंगुरा सुबुंफोरनि मुलुगनां सान एबा वर्ल्ड डे अफ द हेन्डिकेप महरैबो फालिनाय जायो। बेंगुरा सुबुंफोरनि मुलुगनां सानखौ मावनो हायै लोरबां सुबुंफोरनि गेजेर हायुङारि सान होननानैबो मिथिनाय जायो। बेंगुरा सुबुंफोरखौ बुजिनाय आरो नाजावनायनि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय बे सानखौ बोसोरफ्रोमबो 3 डिसेम्बराव फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो मेक ए गिफ्ट डे आरो वर्ल्ड कोवार्टी डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।